गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायजों बावहरबाय। दिनै बे समाव आं गोजोननायजों खुसिखौ लाखुमानो हायाखै। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि BTR accord जादोंमोन, नाथाय बेयो आबुं नङामोन। बियो थांनाय मैया 26 जानुवारि सुबुंखान्थि सानखालि जोंनि आसामनि chief minister sir doctor Himanta Biswa शर्माया गावनि खुगाजोंनो जोंनो सिमाखौ गहपुरसिम बोनानै होबाय। बिनि खुसियावनो आङो गिबि गिबियावनो প্ৰথমতে মই আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰলৈ মই আন্তৰিক ধন্যবাদ যাচিছোঁ। লগতে ছাৰৰ দীঘলীয়া জীৱনৰ বাবে ঈশ্বৰৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। आरो लोगोसे जोंनि BTR नि CEM मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो खुलुमनायजों लाख'नो हायै गोजोननायखौ नोंथांनिसिम बावहरबाय जाफुंहोनायनि थाखाय। आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय हाबाफारिफोरखौ जाफुंहोनायनि थाखाय। आरो जोंनि गासै बर'नि बिग्रायारि जेरै NDB निफ्राय लानानै गोबां जोंनि हारि माहारि माखासे आफादफोर गासैखौबो बोनजोबनानै बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै जोङो गहपुरबासि हिसाबै जोङो खुसिखौ लाख'नो हायाखै। मैयानिफ्राय दासिमबो जों रंजागासिनो दं, गोजोननायखौ लागासिनो दं। दा बे गोजोननायखौ ओरैबायदिनि थाखाय जोङो गोजोननाय लानो हादों एबा गोजोननायखौ मोनदों जे 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि अखानायैनिफ्राय जोङो जायफ्रा एसे फ्रन्ट लाइनाव थानानै खामानि मावो बे गहपुर हालामाव एबा सनितपुराव एबा बिश्वनाथाव रावबो दिनैसिम मोजाङै ओंखाम खबसे मोजां जानो हायाखैमोन एबा मोजाङै निन फैयाखैमोन, मोजाङै उन्दुनो हायाखैमोन। बिनि खेब बैनि खेब बैनि खेब बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासङै सङै हजम खालामनो गोनां जादोंमोन, सहायनो गोनां जादोंमोन। माब्लाबा गोसोबो बायदोंमोन, माब्लाबा रुखु रुखु गाबखुमादोंमोन। नाथाय दिनै जोंनि मेगनाव खुसिनि मोदै बोहैदों। दा बे खुसिनि मोदैखौ लानानैनो आङो थांनाय मैयानि हराव मोनानि 10 बाजियाव आङो बे BTR खौ लानानै दोंसे मेथाइ सुजुदों। आंनि गोसो गोरबोजों आं सुजुदों, गोजोननायखौ लाख'नो हायैनि आं सुजुदों। बेनिखायनो आं बे मेथाइखौ दायो नोंथांमोननो खोनासंहोनो लादों। हाखु दाखु लिरनाय गेना गोरोन्थिबो जानो हागौ, जाहाथे गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आसि थुनानै आंखौ फोरोङो, आं बेखौ खावलायबाय। दायो नोंथांमोननो आङो बे मेथाइखौ खोनासंहोनोसै। बे मेथाइखौ खोनासंहोनायनि सिगां आङो बिनि ओंथिखौ एसे बुंनो सानदों जे जोंनि माखासे बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बे BTR नि सिमाखौ लानानै गोबां दाङाबाजि दान्थे बिदान्थे जालांबाय। मैयासिमनि सिगां सानसे सिगांसिमबो जों दान्थे बिदान्थे जालायबाय थादों। दा बे दान्थे बिदान्थेनि गेजेराव जे मैया जे बियो आबुं जाबाय, दा बियो मोनसे जोंनि रोखा सावगारि। माने जों सिमां बायदिसो नुबाय थादोंमोन, नाथाय मोगथाङाव बियो नुजाथिबाय। लोगोसे आं बेखौबो बुंफानो सानदों, आं पार्सनेलि हिसाबै जे बे BTR नि सिमा बारायनाय बारायैखौ लानानै गोबां मानसिफोरजों सावरायनाय समाव दान्थे बिदान्थे जानानै माखासे सुबुंफोरजों चेलेन्जबो लाजानाय आंनि जिउआव आं मोनबोदों। नाथाय बै चेलेन्जफोरखौ जे आङो गाज्रि रावजों सोंखारिनानै आङो दान्थे बिदान्थे खालामाखैमोन। आं धोरज्य हमनो थिनदोंमोन, माखासे आंजों जायफ्रा इन्टारफेयार खालामदों बिसोरखौ आं धोरज्य हमनो थिनदोंमोन। नाथाय बिथांमोननि बुंनायाबो रोखा जे जों BAC आवबो जों थालांदों आरो BTC आवबो जों थालांदों, बिथांमोनखौबो जों दुखु मोननो हाया, बयबो गासिबो जोंनिनो बिदा फंबाय। बेनिखायनो आङो मन'नानै थादोंमोन जे मैयानि दिना माब्ला फैगोन बेखौ जों मन'नानै थाबाय थादोंमोन, थांनाय मैयानि दिनखौ। नाथाय दिनै सिमां बायदि मोनसे नुथाया दिनै मोगथाङाव जों नुजाबाय। दा बिनि थाखाय जों गोजोनबाय आरो बे गोजोननायखौ लानानै आं बे मेथाइखौ नोंथांमोननिसिम दिनै दैथायहरनो सानबाय। नोंथांमोना खोनासंदो। नंखाय नङा। फोलानाय नङा राजखान्थि नङा बिटिआर दानाया। नंखाय नङा फोलानाय नङा राजखान्थि नङा बिटिआर दानाया। दिनै बिनि आबुं सावगारिया मोगथाङाव महर मोनबाय। दिनै बिनि आबुं सावगारिया मोगथाङाव महर मोनबाय। 2020 मायथाइ 27 जानुवारि सान बियो बिटिआर गोरोबथा जारिमिनारि। 2020 मायथाइ 27 जानुवारि सान बियो बिटिआर गोरोबथा जारिमिनारि। गोसो गोरबोखौ बयबो फोसाबदो गेना गोरोन्थिखौ सिमान जालायदो। गोसो गोरबोखौ बयबो फोसाबदो गेना गोरोन्थिखौ सिमान जालायदो। नों दानागार आं दानागार बिखाजों बिखा गोबालायनानै बिटिआर दैदेननो सिगांबोदो। नों दानागार आं दानागार बिखाजों बिखा गोबालायनानै बिटिआर दैदेननो सिगांबोदो। गेरेमसा माहारि दानायनि बिबान बान्दो। गेरेमसा माहारि दानायनि बिबान बान्दो। नंखाय नङा फोलानाय नङा राजखान्थि नङा बिटिआर दानाया। समान मोनथायनि गुबै मोन्थोरजों जों खौसेयै हाबा मावनि। सुबुं महरै जों दिन्थिलांनि आब्रुथि गोनां हारि दानि। समान मोनथायनि गुबै मोन्थोरजों जों खौसेयै हाबा मावनि। सुबुं महरै जों दिन्थिलांनि आब्रुथि गोनां हारि दानि। अब्लानो जागोन गोगो बिटिआर, अब्लानो जागोन आबुं बिटिआर, अब्लानो जागोन बुहुमनि गंसे बिटिआर। अब्लानो जागोन गोगो बिटिआर, अब्लानो जागोन आबुं बिटिआर, अब्लानो जागोन बुहुमनि गंसे बिटिआर। नंखाय नङा फोलानाय नङा राजखान्थि नङा बिटिआर दानाया। नंखाय नङा फोलानाय नङा राजखान्थि नङा बिटिआर दानाया। आंनि दिनैनि नोंथांमोननो खोनासंहोनाय मेथाइआ बेनोमोन रायजोफोर। दा बाथ्राया जाहैबाय आं बे मेथाइखौ मानो लिरखो, बेनो जाहैबाय खायसे खायसे बै इन्टारफेयार जालायनाय समफ्राव बुंदोंमोन नंखाय बे बिटिआरआ जेबो जाया बेजों, आरो लोगोसे बुंबावदोंमोन बेफोर राजखान्थिनि मोनसे षड़जन्त्रसो, राजखान्थि फैयोब्ला बेखौ जेब्लाबो रायखांबाय थागोन, जोंनिफ्राय भट लागोन, नैबेबायदि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंदोंमोन। नोंनायाबो नंगौ, राजखान्थि हान्जा होनोब्ला होनाय आरो लानाय बे मोनसे थाखायो। दा बेजोंनो जुदि जोंहा जोंनि आबुं खामानिया जुदि जायोब्ला जोंहा बेयाव मानिथो लस, जोंहाथ' जेबो लस गैया, जोंहा लाबसो दं। दा बेनिखायनो आं सानदों आरो आंनि गोसो गोरबोआ थिनदों, बा आं पार्सनेल हिसाबै आं सानदों जे जोङो जायफोरा मैयासिम बिटिआरनि सिमाखौ बोयैनि सिगांसिम अपजिसनाव थानानै जायफोरा बिटिआरनि सिमाखौ जागोन जाया लानानै दान्थे बिदान्थे जालायबाय थादोंमोन, बै बिथांमोनहाबो दिनै बुजिबाय जे थारैनो बियो राजखान्थि नंमारा एबा थारैनो बियो नंखाय नङा बिटिआरआ। बे थार मोगथां महर मोनबाय। दा बेनिखायनो आं सानदों जायफोरा अपजिसन हिसाबै बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोनहाबो गोरोन्थि नङा, बिथांमोननि बुंनायावबो माखासे ओंथि दङ। दा बेनिखायनो जोङो बैफोरखौ दान्थे बिदान्थे गेना गोरोन्थिफोरखौ जों गासिबो बावजोबलायनानै निमाहा होलायनानै अनलायनानै जोङो जयैनो बिटिआरखौ खुंनांगौ बा बिटिआरखौ दानांगौ होननानैसो आं बुंनो सानो। एबा जोंनो नेगेटिभखौबो नांगौ, जोंनो पजिटिभखौबो नांगौ। बेनिखायनो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै बर'नि गोरों गोरा दैदेनगिरि रायजो राजा गासैखौबो ज' जानानै जों बिटिआरखौ मोनसे गोख्रों आरो गोगोम बिटिआर दानांगौ होननानै आं खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों रायजोफोर।